strong जानो नांगोन मासे दाउआ जुदि अख्राङाव गोसो बायदि बिरनोबा बिनि गांखंफोरा गोरा जायोना এটা পকের কারণে আর খাওয়ার উড়িব কারণে কি লাগে পাঙ্কা লাগে না তো হেটো পাঙ্কা কি হব লাগে মজবুত হব লাগে স্ট্রং হব লাগে তে আমার কারণে আমার পক্ষে কোনটো হয় আমার দল হয় না আমার বিপিএম পার্টি তো আমার বিপিএম পার্টি যদি জিকিব লাগে বা রুলিং পার্টিত আহিব লাগে তে বিপিএম পার্টিৰ পাঙ্কা কোনটো হয় মই আপুনি ইয়াতে বহি থাকা যিমানখিনি দায়িত্ব লোৱা মানুহবিলাক আছে ডাঙৰবিলাক আছে আমিয়ে হয় আমাৰ বিপিএম পাৰ্টিৰ পাঙ্কা হয় নে নহয় তে আমি মজবুত হৈ পেলাই ষ্ট্ৰং হৈ পেলাই কাম কৰিব লাগিব তেতিয়াহে আমাৰ বিপিএম পাৰ্টি ৰুলিং পাৰ্টিত আহিব বা কিছুমান পদ জিকিব হয় নে নহয় नों सानो जों देरहासार जाथों बा जोङो मा होनो जोंनि पार्टिया देरहासार जानो सानोबा जों स्ट्रं जानो नांगोन दा जोङो माबायदि स्ट्रं जागोन जोंनि पार्टिनि थाखाय जों माबायदि खामानि मावनो नांगोन जों थिग जों लयेलै दङ जों बिपिएफआवनो दङ खिन्थु माखासे बाहेरायाव थानाय मानसिफोरखौ जोंनि पार्टियाव जों माबायदि लाबोगोन दहाय सारा जोंना बुंलांदों कनभिन्स खालामनो नांगोन इन्डिभिजुवेलि थांनानै सावरायनो नांगोन थ' थिग बेबायदिनो जोङो बिएसइउनिल' नङा इउथनिल' नङा वुमेनानो जा बा पेरेन्ट बडियानो जा सबबो गासैबो न'खर थांनानै बा लामा दथायाव बा मबाइलजों फन कलावहाय जोङो सावरायनो नांगोन जोंनि थाखाय जोंनि समाजनि थाखाय जोंनि ससाइटिनि थाखाय बबे पार्टिया मोजां नंगौना नङा थ' बिएसइउनि साफ्रोमखौबो आं खावलायनो सानो जे सोरबा सासेया बिपिएफखौ गारनानै थांबाय थ' आंबो थांफानोसै बेबायदि थिंकिंआ बेबायदि साननाया जोंनि गोसोआव फैनो नाङा जोङो जेराव दं बेयावनो थां जोंनि समाजनि थाखाय जोंनि ससाइटिनि थाखाय बिपिएफनिख्रुइ साबसिन जेबो गैया जोंनि समाजाव गोदान पार्टियानो फैयाथों मानो बिपिएफ बायदि रावबो खामानि मावनो हाया दिनै गुबुन पार्टिया गोबांथार बखिबाय बिपिएफ पार्टिखौ मा मावदों 17 इयार्सआव 17 बोसोराव 15 बोसोराव मा खामानि मावदों जों बुंनो नांगोन मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बिपिएफ गैयामोनब्ला बे लामा दथाया दासिमाव मा जागौमोन अन्थाइ बालाजोंनो बुंफबनाय जागौमोन बेबायदि स्मुथलि गारि घोड़ा खारनो हानाय लामायानो गैया जागौमोन नंगौना नङा सिआइटि बायदि बड'लेण्ड इउनिभार्सिटि बायदि बिनेश्वर इन्जिनियारिं कलेज बायदिया जोंनि बड'लेण्डआव सफैनायानो नङामोन नंगौमोन नामा फैगौमोन नामा बिपिएफ नङामोनबा बेफोरखौ सोर लाबोदों हाग्रामा सारा लाबोदों बिपिएफ पार्टिया लाबोदों सोरबा इउपिपिएल एबिपि सोरबा कंग्रेसआ लानानै फैदों नामा फैयाखै थ' बेफोर बाथ्राखौ जोङो बुंनो नांगोन जोंनि पार्टिया मा मावगोन फिउचाराव इयुनाव जों मा मावगोन जोंनि पार्टिया दा मा मावगासिनो मा मावबोदों बेफोर बाथ्राखौ जोङो सावरायनो रोंनो नांगोन दा माखासे किसुमान फिसा मिस्टेक खालामो बे मिस्टेकआ मा आं नोंथांमोननि ओनसोलनिखौ बुंनो थांला जोंनि ओनसोलाव मा जायो माखासे दैदेनगिरिफोरा सोरनिबा न'खराव जुदि कनभिन्स खालामनो बा जोंनि बिपिएफ पार्टियाव लाबोनो थाखाय थांदो रायलायहैदो बेफोरबायदि बुङोब्ला मा होनो बे इउपिपिएलखा बे गुबुननिखा बेजों रायलायनानै लाब गैया बे फैखाया बेबायदि थिंकिं लानानै थायो जोंनि दैदेनगिरिफ्रा थ' बेबायदि जानो नाङा दा जाथों बेयो जोंनि बिपिएफनि जों बेजों रायलायनांगोन गोदै रावै जों बेखौ बुंनांगोन जोंनि पार्टिया मा जोंनि पार्टिनिख्रुइ गुबुन पार्टिया मा मावदों जोंनि पार्टिया मा मावलांगोन बेफोरखौ जोङो मोजां सावरायनानै गोदै रावजों नांलाय खमलायल' नङा गोदै रावै जों बुंनानै जोंनि बिपिएफ पार्टियाव जों लाबोनो रोंनांगोन बेनिफ्राय गेदेरफोरखौ आं बुंनो थांला जोंनि बिएसइउनि बा जायफ्रा स्टुडेन्टस ना 18 इयार्सनिफ्रायनो जों भट होनो मोनो दैट मीन्स एचएस पास जानाय लोगो मैक्सिमाम एचएस पास जानाय लोगो भट होनो मोनो थ' बेफोरखौहाय जों मा खालामनांगोन जोंनि स्पेशली बिएसइउफोरनि खामानिखौ आं बुंनो सानदों जोंनि जेसेबांनाखि बिएसइउनि बिबान लाग्राफोर ना नोंथांमोना मा नांगोन नोंनि लोगोफोरजों मोजां भाबै रायलायनो नांगोन
दोलोनि रावबो थाखाया इभेन आंनि फ्रेन्ड सार्केलावबो गासिबो BPF पार्टीनि नङा खिन्थु आं बिसोरजों सावरायो जोंनि पार्टीया मा मावनो सानो मा मावलांगोन बिसोरजों आं सावरायो बेनिफ्राय मा सिगांनि समावहाय गोबांथार आंनि लोगोफ्राबो बेलेग पार्टीयावहाय बिसोरो भट होदों नट दा आं बिसोरजों सावरायो बिसोरो मा आंनि पार्टीखौ हास्थायो बिसोरनि थाखाय आं बुंनो सानो आंनि थाखाय मानो होनबा जेब्लायबो आं आंनि पार्टीखौ गोजौआव दोननानै बिसोरजों सावरायो थ थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो नोंसोरबो नोंसिनि गेजेराव नोंसिनि गामियाव नोंसिनि गुबुन गामिनि लोगोफोरजोंबाबो बिसोरखौ लाबोनो जोंनि BPF पार्टीयाव जइन जाहोनो थाखाय जों खामानि मावनो नांगोन नांलाय खमलाय नङा खाब्रां रावजों नङा